गारि एक्सिडेन्ट जाखांनायनि उनाव बयबो थाब्रा थाब्रा भट होगोन लोगो मोनदों आरो आं जेब्लानाखि गारिखौ शरुमाव सोहैबाय जिखुनु जा नैबे मोनसे खौरांखौसो बर' रायजो राजाफोरनिसिम फोसावग्रोनो गोसो जायो जे जोंहा UPPL दोलोनिफ्राय मानगोनां राजु नार्जारि सारा बर' हारिनि थाखाय मा खौरां बुंदों लोगोसे BPF हान्जानि जानानै जिसुआ सुमफ्रामारि साराबो बिथाङा मा फोरमायथिदों नोंथांमोना खोनासंजोबनानै गावबा गाव मतामतखौ होनो हागोन मा बुंदों बिथांमोना गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि गासैबो रायजो राजा गासैबो आं हामबायनो दिनै नंगौ जोङो दिनै जाय बिथां सुद्द बसुमतारी बिथाङा सासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरि आरो बिथाङा माबायदि मानसि आरो माबायदि मोजां खामानि मावबोदों बिथांनि माखासे मावनाय खामानि मावनायफोरखौहाय गोबां रायजो राजानियाव सोंबाबो मिथिगोन जोङो बुङाब्लाबो जाबावोसो अब्लाबो जोङो माखासे मिथियै आरो माखासे मिथियै मानसिफोरनो जों मिथिहोदों दिनै नंगौ दिनै जोंनि जि जानो गोनां नभेम्बरनि 13 थारिख बे नभेम्बरनि 13 थारिखआव जानो गोनां जि बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावहाय दिनै जोङो केन्डिडेट महरै मोननो हाबाय बा जोङो थिसनबाय सुद्द बसुमतारी बिथांखौ आरो बिथाङा गोबां समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै जों आसा दङ मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गोदोनिफ्रायनो आरो गोबां समनिफ्रायनो गोबां रायजो राजाफोरजों मोजां खामानि मावबोनायखौ जों लोगो मोनदों आरो आं जेब्लानाखि BPFआव हाबजेनाखैमोन बिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा माबायदि एक्टिभ खामानि मावबोदों बेखौ आं नुखानायखा दिनै आङो बाख्नायदों बिथाङा दे सासे समाजनि आरो रायजो राजानि मोजां खामानि मावनो थाखाय ओंखारनायनि थाखाय आरो जोङो बेखौनो आसा खालामदोंमोन आरो गोबां रायजो राजाफ्रा आसा दङ जे बिथाङा मोजां खामानि मावलांगोन आरो जाय बिथां दिनै सुद्द बसुमतारीया जि केन्डिडेट महरै दिनै डिक्लेयार जाबाय बे डिक्लेयार जानायावहाय जोंहा रंजानाय दङ आरो आङो फंनैसो बाथ्राखौ आं बेखौनो बुंनो सानदों जे बै समाव जेब्लानाखि बिसिबां सनमोनलाय बेयो MLA इलेक्सन जेब्लानाखि चन्दन ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी बिथांमोन सानैजोंहाय इलेक्सन गेलेदोंमोन चन्दना BPFनि आरो जयन्तआ UPPLनि बे समाव जोंनि BPF दोलोनि जि केन्डिडेट चन्दन ब्रह्म बिथाङा 35,000 सामथिं भटआव बिथाङा जेनदों नाथाय खिन्थु बियो सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे मिनिस्टारमोन MLA मिनिस्टार दिनै बिथाङा सासे रुलिं गभर्नमेन्टआव थासेयावबो दिनै 35,000 भटआव जेनदों नाथाय नै दाख्लैनि जोंनि MP इलेक्सननि जे MP इलेक्सन जानानै थांबाय 31 सिडली समस्तियाव दिनै बेवहाय जोङो नुनो मोन्दों 35,000 भटआव जोंनि MLA चन्दना जेनदोंमोन नाथाय दाख्लैनि जों बाइ इलेक्सन MP इलेक्सनाव जों नुनो मोनबाय 7,529 भटआव जों जेनदोंमोन जों बयबो मिथियो BPFआ नाथाय जेब्लानाखि चन्दना रुलिं गभर्नमेन्टआव दङमोन आरो दिनै जोङो जिरायथ'नानै दङ बे समाव जोङो 7,529 जेनदों खिन्थु सिगांनि समाव 35,000 सामथिं भटआव चन्दना जेनदोंमोन अब्ला जोंनि BPF दला जिरायथ'नाय दलानो दिनै 7,529 भटआवल'सो जोङो गेम गेलेनानै दङ अब्लाथ' जोङो माथो बेसेबां भट नांगौ 3,000 साराय 3,000 भटनि गेम दिनै बेखौनो आं सानदों जे जोंनि केन्डिडेट जि जानो गोनां केन्डिडेट जि सुद्द बसुमतारी बिथांखौ गोबां मानसिफ्रा मोजां मोनो आरो जोंनि माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो सापर्ट होनानै बा मदद होनानै जि फ्रेश केन्डिडेट बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयजोंबो गनायजाग्रा जोंनि सुद्द बसुमतारी बिथाङा निसय देरहागोन आरो जोङो बिथांखौ देरहाहोनायनि खामानिखौ जों साफ्रोमबो मावनांगोन आरो जोङो सासे लिडार होननानै बा सासे दैदेनगिरि होननानै जोङो जोंनि माखासे कर्मिफोरनि सिगाङावबो आं बेखौनो खावलायनो सानदों आङो सासे लिडारब्लाबो बा नोंथाङा सासे लिडारब्लाबो जाहाथे बयबो जों मिलायलायनानै जोङो गावनो लिडार बा गावनो केन्डिडेट होननानै जाहाथे जों बयबो मावनानै जोङो सुद्द बसुमतारी बिथां जाय जाबाय जोंनि BPF दोलोनि केन्डिडेट बिथांखौ देरहाहोगोन होननानै आरो रायजो राजाफ्रा बिथांनि जि फ्रेश केन्डिडेट जों दिनै 31 नं सिडली बिजाबनि बाइ इलेक्सननि केन्डिडेटखौ फोसावबाय आरो केन्डिडेटखौ जोङो बयबो रायजो राजाजों रायज्लायनानै गुबुन गुबुन दल संगठनफोरजों सावरायलायनानै आरो जोंनि NDAनि पार्टनार्सफोर BJP AJP आरो UPPL मोनथाम हान्जाया ज' सावरायलायनानै जोङो
जोंनि इपिपिएलनि जोबोद सासे गागि दैदेनगिरि जोंनि आगोलाव इपिपिएलनि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा ट्रेजारारमोन आरो आथिखालाव बिथाङा चिरां जिल्ला इपिपिएलनि आफादगिरि आरो मोनसे समाव बिथाङा जोबोद गोख्रों सासे आन्दलनकारिमोन बर'फोरनि आरो जोंनि फरायसा आफादाव बिथाङा निसिमा आन्सलिक कमिटि एबसुनि गोख्रों आफादगिरि गोबां बोसोर बिथाङा आन्दलननि समाव जाबोदों आरो सासे सरकारि अफिसारमोनबो बिथाङा सरकारि अफिसारनिफ्राय बिथाङा आजिरा लानानै 2015 मायथाइयाव निसिमा बिजाबनिफ्राय MCLA दारायनानै देरहानानै सासे MCLAबो जादों बिटिसिनि दा बिथांखौ जोङो दिनै बाइ इलेक्सनावहाय बिथां निर्मल कुमार ब्रह्म आदाखौ दिनै बिजाथि होनो मोननानै इपिपिएल हान्जाया जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं फोथायो रायजो राजाया बयबो बिथांखौ अनसायगोन बिथांनो बयबो थाब्रा भट होगोन आरो जों गोबां बिबाङावहाय नैबे बाइ इलेक्सनखौ जोङो देरहानो थांगासिनो दं